दिनै आं फैनानै दंफैयो बेंटलनि फिरफिलि बानायग्रा दखानाव। जायखिजाया आं नोंथांमोननि सिगाङाव देखायहरगोन फिरफिलि बानायग्रा जायगाखौ। आं दा फिरफिलि बानायग्रानाव सोंनानै लानि माबायदि बानायो आरो दखानाव माबायदि गारि हाबो बेखौ आं सोंना लागोन। जायखिजाया नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। होमबा जों खोनासंलांनि फै। आচ্ছা फंबाय दे, दखाना नोंना माबायदि सोलियो? दा बर्थमानथ' सोलिगासिनो दङ। सिगां समाव बारा सोलियाखैमोन, दा सोलिगासिनो दं। बर्थमान दा बानायनो मोनबाय थायो सानफ्रामबो, खालिथ' जाया जानायालाय। इनकामा मोजां जायो जानाया, खुनुरुखुम सोलियो आरोखि बर्थमान। आरो आंनाव दा मावग्राबो गैथ'वा नालाय, सोरबाफोर मावनो गोसोबा सोलोंनो गोसोबा सोलोंफैनो हागोन। आंनाव थानानैबो आं मासाव बिदिनो होगोन नायनानै, जेनेबा खामानि रोंनायजों खोथा थायो नालाय। बिनि थाखाय दखानाव थाग्राबो नांगौ। आं हारसिं हाख'वा जायो। बिनि थाखाय आंनाव मानसि नांगौ जादों फैदों आरो। सोरबा फैयोबा फैनो हागोन नङा होमबा? औ, सोरबा फैयोबा फैनो हागोन। ओमफ्राय गारिफ्रा मोजां हाबो दा दखानाव? गारियाथ' मोजां जायो बर्थमान। दाथ' माबा गैथ'आ आरोखि। सब बुस्थुआनो आंनाव दा मथा मथि ब्रेन्डेड होननाय मोनसे माबा थाया होमबा, लग' थाया, ब्रेन्डेड कम्पानि। बेफोरबायदि बुस्थुखौ आं लाबोयो नालाय। टायारबाबो ब्रेन्डेड मोनगोन, मटरबाबो ब्रेन्डेड मोनगोन। जेनेबा आङो मटरखौबाबो कन्ट्रलारफोरखौबाबो आङो दा मथा मथि 6 मास गोरोन्थि हिसाबै हरनो हायो आरो। गाज्रि जानाय लगे लगे चेन्ज खालामना हरनो हानायनि क्षमता दं आरोखि दा बर्थमान। आंनाव बेबायदि सफैनानै दं आरोखि। 6 मासखौ आरामसे हरगोन आरोखि जों गारन्टियाव। जि बुस्थुखौ गाज्रि जादों जों बेखौ लगे लगे रिटार्न हरफिनो आरोखि। ओमफ्राय फंबाय, बे नोंनि खामानिनि इनकामफ्रा माबायदि, प्रफिटफ्रा? इनकामाथ' जायो जानाया, खुनुरुखुम न'खर सोलिलांनो थाखाय। थांनानै थानो हायोना? हायो आरामसे। गावबा बे हार्डवेरा मथा मथि बुहुद बयनिबो थाखाय मोजां, सोलोंना लायोबा लाइफआव आरोखि। इनकामा मोजां जायो। खामानि मावनायाव नोंथाङा माबा जेंना मोनदों नामा नोंथांनि खामानि मावनायखौ? खामानि मावनायाथ' बिदिनोसै, दुखु खस्थ'आलाय थाखायो। नाजानाय थाबासो जेरावबो साक्सेस जायो नालाय। ओंखायनो जों दा खस्थ'बाबो खस्थ' होनालासिनो जों मावनानै जायो आरो। लाइफआव साक्सेस जानांगौबाथ' खस्थ'खौबाबोथ' नेवसिगारनानै मावनानै जानांगौ जायोना, बेनिखायनो। ओमफ्राय फंबाया दे फिरफिलि बानायो, ओमफ्राय बे फिरफिलि सालायग्रा मानसिफोरखौ माबा खावलायहरनो गोसो दं नामा आंनि भिडिअनि थ्रुयै? आं बेखौनो सानो जे बयबो आंनि खाथि खाला बेंटल ओनसोलाव मोनथिनायफोरा फैयो जाखिनि, आरो दा फैबावजानो लुगैयो आरो। खारन आं जा हायो आंनिफ्राय जेसेबां रोंगौ आं बेखौ रोंगौखौ मावनानै पाब्लिकफोरनो शेयार खालामनाय जायो आरो। बेनिखायनो दा बयबो फै आंनियाव दखानाव। मा नांगौ मालफ्रा गोरोन्थि थाजोबगोन आरोखि आंना। वारेन्टि गोनांखौबाबो जों गोरोन्थि हरगोन आरोखि, नायै बेफोरबायदि जोंनाव दा माल दङ, नायलांनो हागोन नोंसोरो मा मा मालखौ फसायो। बुहुद जेखौ बियो बेखौनो मोनगोन आरो नोंसोरो। खारन माखासे बुस्थुआ जोंनावबो समाव मोनथिस्लाबि बुस्थुआ स्टकआव थाफैया नालाय। अबेबा जोबो, फैनाय लोगो लोगोनो कास्ट'मार फैनाय लोगो लोगोनो जोबस्लाबोना। बे बुस्थुखौ सानसे बा बिदिनो 1 घन्टा 2 घन्टासो नेनांगौ जायो फुंफ्राव फैयोबा। खिन्थु बेलासियाव फैयोबा अखानायै मोनगोन आरोखि। बेबायदि माबा दं आरो फेसिलिटिया जोंना श'रुमनिफ्राय फैयो नालाय। श'रुमा समाव टाइम मोनस्लाबाबा, गारि मोनस्लाबाबा एडजास्ट जाफैया नालाय। ओंखायनो बेलासि समाव 3टा बारबाथाय जों मालखौ बिहरनो हाया जायो आरोखि। खारन बाद बाखि आंनाव जा दङ स्टकआव बुहुद दंफैयो माला, नायलांनो हागोन। जायखिजाया होमबा फंबाय, बे बिबुंथिखौ होनायनि थाखाय नोंथांनिसिम गोजोन्थों। गोजोन्थों। होमबा जों फंबायनि दखानखौ नायना लाबानो जाबाय। नैबे ब्रेन्डेड टायार, बे सेट होनो बेखौ, बेबो ब्रेन्डेड। ओमफ्राय नैबे एमारेट बेबो ब्रेन्डेड। आं दा मथा मथि ब्रेन्डेड कम्पानिखौल' लाबोना दंफैयो। ओमफ्राय इक'ट्रन मोनगोन, चार्जार, दै मोनगोन। ओमफ्राय माबाफ्राबो आंना नैबे मिटार होनना बुङो, मबाइल बायदि। जेरखम आजिखालिथ' डिजिटेल मुग ना, डिजिटेल नैबे बेफोर मोनगोन नै डिजिटेल। बियो दानियावथ' बांसिन डिजिटेल सोलियो नालाय, बेनि थाखाय डिजिटेल मोनगोन। ओमफ्राय नैबायदि सिगांनि फुराना मडेल बे मिटार, बेखौबो मोनगोन। बे दाम खमाव गोलैयो आरो, मथा मथि खम प्राइसआव गोलैगोन। ओमफ्राय सकेट थाबाय, नै सकेटआबो एभेलेबेल दं।
ओमफ्राय फारसेजों चार्जार दङ दै मोनगोन मटराबो गोरोन्थि मोनगोन चार्जारबाबो गोरोन्थि हरगोन ओमफ्राय मा होनो बेल हरन कन्ट्रलार सब मोनगोन ओमफ्राय जोंना बेंटल एरियायाव नै फिरफिलि बानायग्राया बिराद बरिया बानायो सोरनाबा जुदि फिरफिलिया गाज्रि जादोंबा बानायफैनो हागोन देखायबाय आङो दखाना नैबेनो बेना नैबे लामाजों फैनांगौ बियो हरैहाय बेंटल बाजार मोनहैबाय ओमफ्राय नैबे लामाजों बङाइगावनिफ्राय फैयो नैबे सुम्बलिगुरि थांबाय ओमफ्राय दखाना जोंना नैबावनो जायखिजाया नोंथांमोनहा बानायहोनो गोसो दंबा गारिफोरखौ गारि गाज्रि जादोंबा नैबावनो फैनानै बानायहोफैनो हागोन आं देखायहरजोबखाबाय बाव सामानफ्रा दंजोबो नै ओमफ्राय आं मानसिखौबो देखायखानोसै नै बेवहाय मावगासिनो नै जायखिजाया नोंथांमोना सिनायखागौ जानो हागौ बिराद मोजां बानायो गारिफोरखौ मबिल सोनो नागिरदों गारियाव